दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा दुमनियाव फैगोन। दुमनियाव हेलिकप्टार रेलि दं। जोंहा दाख्लै थांनाय जिथु 27 तारिखआव PMB जिरायदोंमोन। बे PMB जिरायनायाव मोनसे डिसिसन जादों जे 27 तारिखनिफ्राय 30 तारिखनि गेजेराव टिकेटआ होगोन। बे लेखायैनो दिनै जोंहा जोंनि BPF दोलोनि समर्थकफ्रा फैनानै आंनि न'आव जमा जादों। मानो होनोबा आंबो सासे टिकेट दाबिदार BPF दोलोनि आरो आंखौ मोनगोन होननानै फोथायनानै दिनै जोंहा जोंनि दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि समर्थकफ्रा फैनानै आंनि न'आव नुजाफैदों आरो। बेयाव बेसेबांसो माने टिकेट दाबिदार दं? सानै दं, अनसुमै बर' आरो आं। नोंथाङा टिकेट मोनगोन होननानै कनफार्म? मानो नङा, आंखौ 3.5 बोसोर 4 बोसोर सिगांनिफ्राय सारा दायित्व होदों समस्तिखौ हमथानायाव। बे लेखायैनो आंबो समस्तियाव दायित्व लाबाय थादों आरो लोगोसे सारा दायित्व लानायनि सिगां आंखौ बुंदोंमोन जे मुसलपुर समस्तियाव मोनगोन होननानै। बे आरो। जुदि नोंथाङा टिकेट मोनोब्ला देरहानाय रोखा? मानो रोखा नङा जानो? थांनाय MP आवनो जों फेजेनदों, एलायन्सखौनो जों सिंगेलैनो फेजेनदों। एबारबो देरहानाय रोखा। बे आरो खोथाया। नोंथाङा टिकेट मोनोब्ला रायजोनिसिम मा इसुफोरखौ लानानै थाङो? जोंनि इसुआ जाहैबाय बेखार समस्या जोबनांगौ, डेभेलप जानांगौ, सान्थि थानांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव। ओनसोला डेभेलप जानांगौ बे आरो जोंनि लाइमोनफ्रा साखरि बाखरि मोननांगौ, बेखार जेंनाया जोबनांगौ, बेखिनि आरो। नोंथाङा हाग्रामा महिलारिसिम नोंथांनिसिम टिकेट होनांगौखौ नोंथाङा खावलायो? आंथ' सारनि सायाव आंहा बिसास दं, खारन सारा जि खोथा होयो लाखियो, बेखिनि आरो खोथाया आंना।